बैसागु खनब्ला मोसागोन ना मोसाया रायजोफोरालाय मोसागोन ना मोसाया माथो मोसागोन हिन्दी मोसागोन ओके हिन्दी खनगोन दोंसे बैसागुखौ खनना लाग्रोनि ना बाक्सा जिल्लानि जोंना मारै मोना मिथियोना मेथाइखौ खनफागोन ना बाक्सा जिल्लानि सना लाबोदा चिरां जिल्लानि मामोनलाय चिरां जिल्लानि केरालाबो आदा क'क्राझार जिल्लानि मा गानोमोन सिख्लाफोरालाय हा बाक्सानि सनाल'सो गानोनो जोंना सिख्लाफोरा दानि जुगनि सिख्लाफोरा नङा होमबा क'क्राझारनि दख'नासो गानोनो हौवासाफोर एसे गोसोआव लाखिखा ना बाक्सानिखौ गाननाय नंला क'क्राझारनिखौसो गानसिगोन बाक्सानिखौ सनाल'सो नांगौनो ना क'क्राझार जिल्लानि दख'ना लाबो आदा अदालगुरिनि जोमग्रा लाबो जागोन ना एसे मोसानो सेस्था खालामदो रायजोफोर एबार आखाइ खबना रायजोफोर बयबो लासै लासैनो
आदा सानैयासो बोलो होनानै मोसानो हादों बिथिं सेंग्राफोरानो हायाखै आदा मोनजों नंगौना नङा